खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 4 नभेम्बर 2023 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो जाफुंसारगोन आरो देरहासारगोन। सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन, मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन। सोरनिफ्रायबा मोजां खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आरजिनो हागोन, आयाबो बांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोआ जोबोर रंजाखांगोन, गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां, आयाबो बांनो हागौ। न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। देहाया मोजाङाव थागोन। रांखावरियाव मोजां, आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे अनसायनाय मोननोबो हागौ आरो हेफाजाबखौबो मोननो हागोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन आरो नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय फोथायनाय मोननो गोब्राब जानोबो हागौ। सोरजोंबा थगायजानोबो हागौ। नेगेटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मोजां खाबु फैनोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोआ दिनै गोनो गोथो साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन।
गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानांनो हागौ। सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। देहाया मोजाङै थागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैनो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोबां रोखोमनि जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। बिमा बिफानि अननाय आरिफोरखौबो मोननो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बयजोंबो गोरोबनो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जानो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोबां जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खरावबो अनलायनाय फैनो हागौ। सोरजोंबा बाख्नायजागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।